बे समाव फैसा होआ गैया फैसा होआ ना गैया जेबो होआ दैमा इखिनि बारबाय हाब इसे गोजौखौ बोरै गाखोबाय थायो नोंलाय इयावलाय आं थायाना न'आव हाजिरा नागिरबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आरोना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आं नोंथांमोना इन्ट्र' नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ आरोना ओमफ्राय जायगानि मानसिफ्रा आं सोरनि भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ मानसिफ्रा साननो हागौ आरोना बिनि थाखाय मानो गोदावफोराव बेबायदि भिडिअ लाबोना बायदों सानगोन आरोना नाथाय नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो मोजां बुजिगोन मोजाङै जोबजासे फारि फारि नायलां आरोना मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंथांमोना होमब्लानो बुजि मोनगोन बिदिब्ला आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं जायनि न'खराव फैदों नै बेनि न'खराव फैदों आरोना ओमफ्राय नोंनि गुबै नामखौ खोन्थानो हागोन नामा आंनि नामा गद' बसुमतारी न'खराव साबेसे दं नोंहा बेयाव जोंहा फंबाय सासे दं अबाव दं बेलाय बे बैयाव नारजिफोराव दं ओमफ्राय नों हारसिं थायो दा हारसिं थायो सानैजों जुदा जाबाय जुदा हा दंना गैया न'खराव हा 5 बिगासो दं न' सोर गायो गायनाय आदि होयो आंनि हाखौ बिस्रा लादों उरला आदि होयो आरोना आदि ओमफ्राय बाख्रियालाय नोंना बबाव दं बिसिनावनो बिसिनावसो लाबोना जाफैयो बिसिनिफ्राय लाबोयो माइरंखौ माइखौ बिसिनावसो दोनो बिनाव थाङो ओमफ्राय नोंहा खामारनि ओरै सेरना मिथिखाबाय आं ओमफ्राय न'खौ नोङो बिदि लुनाया बेसे गोबाव जाखो माथो न'आ अबस्था गैथारा नै बेबायदिनो माल खालामनानै गालांबाय सोर लुनाय बिदा फंबाय बानायसो ओमफ्राय माबायदि संजायो न' सिंफ्राव देलाय न' सिङाव नायनानै फैलाय माबायदि संजायो गलाय हाबलाय थ' न'आव दरखङा नै बेबायदि आरोना दरखंखौ नायबानो जाबाय नै बेबायदि होरलांगोथां नै बेबायदि जेन थेन होरलांगोथां आबादफोरनि बायदि जानानै दं ओमफ्राय ओंखाम संग्राखौ नायदो एसे बा मा ओंख्रिलै सबाय हारसिं संजायो बेबायदि संजायो आरोना ओमफ्राय न' सिङाव कन्डिसना बेबायदि नैबे उन्दुग्रा ओमफ्राय बार बारबाथाय न' सिङाव बार हाबगोन ना हाबा बारजों अखाजों जाबाथाय फैयो बिथिंजा सारस'नो अखा सारस'ना अखा सारस'नो बार एकदम बोलो होबा बै बाथरनोसो थाहैयो माबा गारनोबो हागौ औवाव खुन्थासो बुदलाव गारनोबो हागौ साननानै ओमफ्राय नैबे दा मोजांबा फैफिनबाय मोनागुनानो बे सोरांबासो फैबाय बार मोजां फैदोंबा सिफायनोबो हागौ बेयावसो थाहैगारो खारनानै थायो बासरनाव नोंथांमोना न'खौ नायना लाग्रो आरोना फार्स्ट टाइमाव न'आ नै बेबायदि बेखौनो खालामनानै गालांबाय ओमफ्राय जेवरा फिसा दुमनानै लादों आरोना बेबायदिनो ओमफ्राय बे हाया सोरनि नों दा थानाया बिसिनिनो मालायनियावसो थायोना बैनाय उरलानो नोंना गायग्रायालाय बबे जेराव गायग्राया एकदम खर'आवसो बिसिना नैबे लामायावनो बिसिना हाया आंनिजों बिनिजों जमा दोनो बिसिनाव माइखौ ओमफ्राय नोंनो न' होगोन ना होआखै गायफायोबो आं बिसोरजों माइ गायफायोबो गायफायो सहाय खालामो ओमफ्राय नों भट होगोन ना होआ भट होयो खै बोसोर जाखो नों जेनेबा भट होनो मोननाया बेयाव गैला मिथियाबा जेनेबा आन्दाजै बेसे गोदोनिफ्रायनो फार्स्टनिफ्रायनो होबोबाय थादोंना गोदोनिफ्राय निकाबालाव दंमोन ना एकदम कामरुपनिफ्राय फैबाय खारबोनायाव बेनिफ्राय सिदा निकाबालिया आबरनि माबा आयदारिसो जानानै दंमोन बेनिफ्राय फैफिनबाय जोंखौ हारसा गामियाव दोनथ'बाय बेनिफ्राय बख'ना लाबोनानै फैसाबो गारि गाखोना फैबाय फैबा बेवहाय हाग्रा गुदुमोन एकदम रायजो सिफैनानै हा रानबाय दा बे आदिफ्रा सेना लाजोब्बाय सोरबा मोनदों सोरबा मोनाखै
मोनिया आयदारि गोजा आयदारि गोजा बिसोरनो माइ हरनांगौ गावसोरबो मोनबाय ओ बेबायदिनो आरो बेयावनो आंना ओइ खर'आवसो बिसोरना नै बेवहाय ओमफ्राय भट होयो दा नोङो ना भट होयो दा भट होयो भट होनानै ओमफ्राय न' मोनाखै सरखारनिफ्राय गैया मोनाखै नाम हराखै ओमफ्राय बिसोरजों थांफायो सोरजों आगे मोनदों जोंहानि आगेखौ मोनदोंना गुमैथु ब्राह्मण फंबाया गेदेरा दं उन्दैया गोमाबायना बैनाया खनसेबो मोनाखैना दा बे आगेया दं आरो दङ ओमफ्राय दालाय मानसिफ्रा मोनगोन होनदोंना मोना होनदों बै खनसे फटक साफायनो फैनाया फैना फैयाखै नोंनाव फटक साफायनाया जिअ'टेक फटक साफायनो फैनाया फटक साफायनाया गैया फैयाखै नोंनाव ओमफ्राय भटखौल' थुनो होयो आरोना भटखौल' थुनो होयो ओमफ्राय न'खौ होआ नोंनो बेथ' बेफोरखौ मोनबाय आरो थ' लोगोफोर आं बिनि सायाव भिडिअ लाबायनि मेन कारनानो बेनो आरोना आं दहाय माने नोंथांमोननो खोन्थायाखैमोन ओमफ्राय दा खोन्थानोसै आरोना बिथाङाबो सासे माने एसे माने मा होनो आरोना एसे जाम्बा टाइपनि नालाय बयबो माने थगायनो सोलो मोनो आरोना ओमफ्राय बिथाङा माने बिदिनो हाजिरा मुजिरा मावनानै सोलियो ओमफ्राय हा 5 बिगा दं आरोना बेखौ आदि होनानै मावो ओमफ्राय नैबे न' आरोना आंनि मेन भिडिअ खालामनायनि मेन टारगेटआनो जाहैबाय नैबे न' बेथ' बे एकदम गोदोनिफ्रायनो भट होयै माने जायखिजाया मानसि जायखिया माने केन्डिडेटखौनो आरोना देरहाबोनायाव माने बिथाङाबो बिहोमा दं थ' बेबायदि बेलायाव माने खनसे जिअ'टेकबो मारिलायनाय जाबाय बिथांनिसिम फैयाखै ओमफ्राय बिदिनो गोबां माने न' जोंनि एरियायाव सोरबा मोनथावैफ्रासो मोनबाय आरोना ओमफ्राय नैफोरबायदि मानसियासो मोनाखै ओमफ्राय आं दानि सिङाव नायबाय नोंथांमोनहा नुखाबाय अखा हाबाथाय बारबा ओरैबायदि सारस'नाय सिङाव माने लिरनाय नङा नालाय ओमफ्राय अखा हाबाथाय बारबाथाय खारननानै बै मालायनावसो उन्दुयो आरोना ओमफ्राय जेब्ला खमायफिनबाय फैफिननानै न'आव उन्दुफैफिनो आरोना सरकारा बा जोंनि एरियानि एसे दैदेनगिरि बिथांमोना नायनानै बिथांनो एसे न' एसे रेडि बानायना होयोब्ला मोजां जागोन आरोना नङाब्ला बेहा दाबोथ' एसे बोराय बैसो जाबाय नालाय गोबां खस्थ'यै सोलिनो गोनां जादों आरोना आवगोलनिफ्रायनो थ' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ सोरबा एसे जोंनि माने एरियानि बा जायगानि गामिनि वार्ड मेम्बार बा जोंनि एरियानि दैदेनगिरि बा नाम लांग्रा जाय जिअ'टेक साफायफैग्रा बिथांमोनखौ माने नैबेनि न'खराव फैनानै जिअ'टेक बानायनानै बिथांनो न' मोनसे होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ ओमफ्राय दा सरकारा नोंनो न' जुदि होयोब्ला अबेयाव लुगोन नों न'खौ बेथ' मालायनिसो हा होनदों जोंहा बैनायनि उलानि बियो ओमफ्राय दा सरकारा थाहोबाय ओमफ्राय न' सरकारा होयोबा अबाव लुगोन नों दायो सरकारा होयोबा बिनाव रायज्लायनांगोन नोंनि गायग्रा हाया बैनायनाव नोंनि गायग्रा हाया माबाया न' लुजाया नोंनि गायग्रा हाया न' लुजाया लुजायो बेयाव खालायजागोन बेयावनो रायज्लायनांगोन बेजों लुनो होगोन ना लुबा ओरैबायदि बानायसो ओरैबायदि माबा फैदों बियो न' गोदान होनो नागिरदों बे न'खौ बेयाव होगोन बेयाव होयोबा बुंनोसै आं बेयाव खालाय होगोन होननानै बेयाव बुंसै आरो आं बारा बे होगोन ना बेनो बे हौरैना मालायनि नैबेसो बै बैग्रिनिफ्राय बैग्रि दं ओरैथ' बिराद हाग्रा गुदु माथो नै ओरै हाग्रा गुदु ओमफ्राय नैबे बिराद गिदिर हाखर दं दै नैबे बिराद गोथौ हाखर ओमफ्राय अखा हाबाथाय बे खारलांनानै बैसोरनि न'आव उन्दुयो आरोना नैबे नुदों बेयाव न'खरसे दङ बेखौ खारलाङो ओमफ्राय नैबे सब हाग्रा गुदु गोजा नैबे सब हाग्रा गुदु गोजा बिथिं हाग्रा गुदु ओमफ्राय बे हाग्रा गुदुनिनो थिग नैबावनो बिनि न'आ आरोना दानि लेखाखाबायनि बेबायदि कन्डिसन बिनि न'आ नायब्लानो जाबाय नै बेबायदि नाथाय माखासे बेबायदि माखासे माने एकदम गोरिब माने जाम्बा जाम्था मानसिफोरखौ जोंनि एरियानि मानसिफ्रा माने थगायना दोननाय बायदि जादों आरोना नङाब्ला बेयावनो माने जिअ'टेक सेक मारिनानै आवगोल लाना थांबाय सोरनिखौबा फाक्का न' बायदिसिना गोनांफोरनिखौसो ओमफ्राय नामखौ दानलाजोबना हरबाय आरोना ओमफ्राय बिसोरबो मोनाखिसै फारसेथिं इसोरबो मोनाखिसै बेबायदि जानानै थाबाय सिगांनिफ्रायनो बेफोर इसोरनि न'खौ जुदि जिअ'टेक मारिनानै थांखानायबा बिसोर ओरैनो मोनखागौमोन आरोना ओमफ्राय दाथ' नुवाखै नै न'बो गैया बांबो गैया बेबायदि एकदम अबस्थायाव दं आरो बोराय बैसोआव बेबायदि थानांनानै जोबोद खस्थ'आवनो दं आरोना बिथाङा नुवाखै नै नोंथांमोना नायनानै सोरगिदिं खनसे देखायनोसै आं न'खौ नायबानो जाबाय बेबायदि कन्डिसन आरोना ओमफ्राय आथिं लेंग्रा नुदों बेमार जादोंना ना इदिनखा हाजोआव गोलैनायाव दुखु मोनदों
बेनिफ्रायनो थाबाय हाजोआव मा लायदोंमोन नोंलाय हाजो माने बाथाम रोगानो थांदोंमोन बाथाम बाननो हायो नोङो ओंखाम रानदिनि आंखौ संनो होननानै थांदोंमोन थांबा ओमफ्राय आरो थानाय जायाखै बेलेगाव थांनानै एकदम औवा बारि एकदम थख' बारि बेयाव आन्दायहैदों दैमा इखिनि बारबाय आरो बेयाव थानायबा जागोन मा गोसो जादों थांनानै एकदम गोमाबाय लामाया ओरै थाङो ओरै फैफिनो ओरै थाङो ओरै फैफिनो आन्दायबाय बेनिफ्राय बानायसो बैनाया मानसि लानानै नागिरहैबाय मोननायसै बे खेबाव मोनबाय बोरैबा गिदिं गिदिं आरो हादोंमोन दैमा जिङाव बर सासे हारसा सासे बेनिफ्राय नों दाथां दै बिथिंजा बेयाव दै एकदम दोबैनाय दङ नाव दङ नों जावनो रोङाबा थैगोन नोङो आं बेखौनो मोजां बुंदों नोंखौ गाज्रि दां बारनाङा जिथा नागिरफैयो थां बेबायदि बुंबाय ओंखामखौ बेयावनो जाबाय खेमाव बिदिनो बन लाबोनानै फैनानै बे हाजोआव गोलैनाय दुखु मोनदों ओमफ्राय दा दुखु मोननानै ओमफ्राय मुलि सुलि बाहायाखै मलम होयो दानि मलम नागिरनाया मलम होयो एक मिनिटल' थायो ओमफ्राय साफिनो बिजिफोर थुजायाखै बिजि थुगोन फैसासो बेसे लायो डाक्टरासो मिथिगौ आरो ना मिथिगौ आरो दाथ' फैसा थैसा गैया नोंनाव बिजि थुजानो थुजानोबो दंमोन बेसे लायोबा बिजि गंसेयावबा हाजिरा मावनानै बेसे मोननाय दिनलाय हाजिरा बबेबा 60 बबेबा 70 100 बारायसिननो हाबा बिनो आरो बिदिल' हायाना आखाइ सालायलाङो आगारबाय नों दा नों जेसे हरो बेखौ मोनलांगोन आं ओंखाम जाहोबाय बेनो आरो ना मोनबोबाय नों मा लाङो न'निफ्राय मैगं मैलाफोर फानलु बा संख्रि हक लाबोबाय जाबाय बिदिनो आरो ना बेखौ एसे ओमफ्राय बे न'खौ नों लुनाय ना हाजिरा होनाय नोंलाय बेखौ ओरैनो हाजिरा बानायनो होनायनि जुमाय खथारसे बेदर फवासे जाहोबाय नोंसोरनो दुखु माबानायनि माला होगोन नोंसोर दुखु माबाना होना होबाय दे आं जाहोबाय लोंहोबाय दे गाज्रि दामोन मोना नों न'नि मानसिसो नोङो बेखौ माबाबाय आरो भट होनाय समाव नोंनो भट थुनो थिनासै ना मानसिफ्रा एवथु होननानै थिनगोना थिना नोंखौ मानसिफ्रा भट होनाय समाव भट होनो फोरोङो ओइ दस्रायाव फोरोंगो बेयाव खोन्थाया बै दस्रायाव माबासिगोन जेदिनखालि न'निफ्राय नों बैबाव होयो आं माबायाव पदमफुलाव होयो ओरैबायदि होबाय आरो नों होदे जेरावबो होनाङा बिदि बुंबाय फैसाफोर होयोमोन नामा फैसाखौ होबाय होआबा गैया नोंहा बिदि होनाय समाव फैसा होआ गैया फैसाबो होआना गैया जेबो होआ थगायथारोना थगायगोनथ' होआना मानसि बिराद थगायनानै बेबायदि दोनदों आरोना ओमफ्राय बेखौल' होनानै बिदिबो होदों माने ओंखारबोबाय आरो ओंखारबाय ओमफ्राय जोब्बायबो नोंना खामानिया बेबायदि आरोना हराना बेबायदि हारसिंनो बिदि माने हाबलाय ओंखारलाय थायो आरोना फ्राय न'आव थायानो बियो माने हारसिं नालाय मालायफोरनाव हाजिरा मावै थायो आरोना बिदिनो एकदम नै न'आ बिदिनो मा खालामगोन मा मागोन हारसिं जाबाय थायो आरोना ओरैनो मा मावनानै थाबाय थायो नों सानसे बिदिनो बबेबा ओइ बालाबारियाव हाजिरा नागिरहैयो मोना फैफिनबाय आरो मालुम मोनो मालुम मोना बेबायदिनो आरो मालाबा मोनबा मावबाय मोनाबा गैला आरोना बन सिननायफोर दिनैबोथ' गैला दहाय एसे मावबाय गैलाबो बै माबानाव आदा बनदारनाव ओमफ्राय दा मन्दिर दंना बिसिनियाव बन सिनदोंमोन दा गैलालाय आरोना सानसे थासिगोनलाय न'आवनो ओमफ्राय गाबोन फैदो होननाव आं जिरायनोसै गाबोन फैला दे मालाबा फै होनना बुंबाय आरो बाजैया थ' लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायबाय जायगानि मानसिफ्रा एसेसो नायसनलायदो नायसनलायनानै एसे
दैदेनगिरिफ्रा आरोना जायगानि जाय माने न'नि थाखाय नाम लाङो बिथांमोना एसे नायसनलायदो एबार नेक्स्ट बाराव थांनाय बारावथ' मोनाखिसै एबारनिफ्राय नायसनलायदो आरोना नङाबा बिराद माने बोराय बैसोआव खस्थ'यै माने बेबायदिनो जालांनो गोनां जागोन थ' माने थैनायनि सिगां खनसेसो माने एथ' बोसोरनिफ्राय भट होबोनाय हिसाबै बेनोबो थैनायनि सिगां खनसेसो माने सरकारि न'खौ एसेसो होयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना थ' आं बेखिनिखौनो देखायबाय आरोना आं बेखिनिखौनो देखायनानै गासैनिसिमबो माने भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो थाखाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जाय माने भिडिअखौ नायदों एसे लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासैनिसिमबो थेंक इउ फर वाचिं